खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। इराना हरमुज स्ट्रेटआव इउएनि थाव टेंकारखौ मिसाइलजों गाग्लोबदों। आसामाव दं भेन्सार थाना। रङियायाव मैसो लाबोखुमानाय ट्राक जब्द' 7 हमजादों। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया आबादारि रेजिस्ट्रि ड्राइभनि जौगानायखौ नायफामदों। आसामाव गोदानै मोन 14 सार्कल अफिस फसंगोन। हिर'इनजों लोगोसे सासे आइजोखौ हमदों पुलिसआ। भारा न'आव सासे आइजोआ गावनि जिउखौ फोजोबना लादों। बिलासिपारायाव 2 गथ'सा दैयाव गब'ना जिउ गोमादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। इउनाइटेड आरब इमिरेट्सनि रैखाथि मन्थ्रालयआ मंगलबारखालि मिथिहोनाय बायदिब्ला हरमुज स्ट्रेटआव इराना फिन गाग्लोबदों। इराना हरमुज स्ट्रेटआव क्रुज मिसाइलजों इउनाइटेड आरब इमिरेट्सनि थाव टेंकारखौ गाग्लोबदों। बे गाग्लोबनाय जाथायाव सासे भारतारि जाहाज जावग्रानि जिउ गोमानायजों लोगोसे सा 8 गुबुन जाहाज जावग्राफ्रा जोखोम जायो होननानै खौरां मोननो हादों। रिपर्ट बायदिब्ला जोखोम जानायफोरनि गेजेराव सा 6 भारतारि आरो सा 2 इउक्रेननि थागिरि। जखम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सा 4नि हालोदा गोब्राब होननानै बुंदों। अमाननि ओनसोलारि दैयाव हरमुज लामानि खोला बाहागोजों थांनाय एमपि मम्बासा आरो बाहिया मुंनि इउनाइटेड आरब इमिरेट्सनि गंनै थाव टेंकार जाहाजाव इराना क्रुज मिसाइलजों गाग्लोबदों होननानै इउनाइटेड आरब इमिरेट्सनि रैखाथि मन्थ्रालयआ ससियेल मिडिया एक्सआव लिरदों। मिसाइलजों गाग्लोबनायनि उनाव गंनैबो जाहाजाव अर नाङो, अब्लाबो उननि समाव अरखौ खोमोरनो हायो। बबेखानि बे गाग्लोबनायखौ इउनाइटेड आरब इमिरेट्सआ बे गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे बे जाथाया मोनसे गोख्रों आयेन सिफायनाय आरो हादरनाङारि आयेननि सायाव रोखा नेवसिनाय, जाय गासै ओनसोलनि रैखाथि आरो दिदोमथिनि थाखाय खैफोद सोमजिहोयो होननानै बुंदों। बे जाथायनि उनाव इउनाइटेड आरब इमिरेट्सनि रौनिया हानजाया हाइ एलार्टआव दं आरो जायखिजाया रोखोमनि खैफोदजों मोगा-मोगि जानो थाखाय आबुङै साखाफारा। भेन्सार स्कुल नङा, आसामाव दं भेन्सार थाना। सोलिगासिनो थानाय आसाम बिधान सभानि बाजेट जथुमाव बे बाथ्राखौ रायखांदों मन्दिया समस्तिनि एमएलए शेरमान आलीआ। शेरमान आलीआ सदनाव बुंनाय बायदिब्ला गावनि बियाबनि कलगासियायाव गंसे पुलिस थाना फसंनाय जादों आरो बे थानानिफ्राय दालालफोरनि मोनसे नेटवर्कआ पुलिसखौ सामलायो। एमएलए शेरमान आलीनि बायदिब्ला कलगासिया पुलिस थानानि दानि इनचार्जआ ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनानै थानासिम लाबोयो आरो बेफोरनि बेसेनखौ थि खालामो। लोगोसे 30 लाख रां लानायनिबो अजद होदों। बै पुलिस अफिसारआ सुद लाग्रा आरो जुवा गेलेग्राफोरनिफ्राय रां बुथुमगासिनो दं, नाथाय बेफोरनि अजद होनायनि उनावबो दासिम जेबो राहा लायाखै होननानै शेरमान आलीआ सदनाव बुंदों। बबेखानि कलगासिया थाना साखाथिनि गंसे न'आव माखासे दालालफोरा जिरायना थायो। जेब्ला थानायाव केस थिसनो अब्ला अजद होगिरि आरो दायनिगिरि हान्जाखौ पुलिसखौ सामलायनो थाखाय बिसोर गुबुन गुबुन रेड थि खालामो। बेबादिनो दालालफोरनि मोनसे हान्जाया बे खामानिखौ मावनो थाखाय 4-5 खौरांगिरिफोरजों खामानि मावगासिनो दं होननानैबो अजद होदों। मख'नो गोनांदि बे अजद होनायफोरा सैथो नंगौना नङा बेखौ नायबिजिरनो थाखाय एसपि आरो डिजिपिखौ बै भेन्सार थानायाव दावबायनो खावलायदों एमएलए शेरमान आलीआ। रङियायाव जब्द' खालामदों ट्राक 2 मैसो। आयेन बेरेखायै स्मागलिं खालामना स्रोदै मैसो लाबोखुमानाय गंनै लादेन ट्राकखौ हमनो हादों रङियायाव। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसआ जब्द' खालामनाय गंनै ट्राकआव आयेन बेरेखायै लाबोनाय मा 25 मैसोफोरखौ बोखांनो हादों। लोगोसे बेजों लोब्बा लानानै 5 सुबुंखौबो पुलिसआ हमदों। रिपर्ट बायदिब्ला हायद्राबादनिफ्राय रङियासिम रेलगारिजों लाबोनाय जादोंमोन मैसोफोरखौ आरो रङियानिफ्राय सनापुरसिम ट्राकजों लांनायनि प्लेनिं खालामदोंमोन। बबेखानि रङिया पुलिसआ हमनो हानाय 5 सुबुंफोरखौ उत्तर प्रदेशनि मोहम्मद राशिद आरो मोहम्मद तेहसिन, सयगावनि आमिदुल आली, नुर इस्लाम आरो बरपेटानि साहार आली होननानै सिनायथिनाय जादों। बेनि अनगायैबो बांसिनै मिथिनो थाखाय हमजानाय 5 सुबुंखौ रङिया पुलिसआ जेरा खालामना नायबिजिरनो जागायदों। क'क्राझारनि बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजआ समबारखालि आबादारि रेजिस्ट्रिनि सायाव मोनसे रिभिउ मिटिं खुङो। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया। बेनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिया जिल्लानि आबादारि रेजिस्ट्रिनि थांखिफोरखौ मोजाङै मावफुंनो आरो जौगानायखौ नोजोर होयो। बे जथुमखौ जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीया दैदेनदोंमोन आरो बे मेलाव एडिसि आबाद, सार्कल अफिसार, लाब मण्डलफोर, जिल्ला आबाद मावख'गिरि, खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरि, डिएफअ, पिडि, आइटिडिपि, हाग्रा मावख'गिरि, एमआइएस मावफारियाफोर, आबाद जौगाखां मावख'गिरि आरो आबाद गोसारथि हेफाजाबगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे जथुमाव आबादारिफोरनि मुं थिसननाय, जर'खा रेजिस्ट्रेसन केम्प फसंनाय, हा सोलायनायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय, हाग्रा मोनथाय आयेन, पाट्टा लाग्राफोरनि मुं थिसननाय, थि समाव हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांखि लानाय बायदिनि सायाव सावरायनाय जादोंमोन।
सोलिगासिनो थानाय आसाम बिधान सभानि बाजेट जथुमाव दिनै सार्कल अफिसखौ लानानै गेदेर बाथ्रा फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि मोन 14 बिधान सभा बियाबाव गोदानै बानायनाय जागोन सार्कल अफिस। मोनफा मोनफा बियाबा सिमा थानाय बायदिनो सार्कलनिबो सिमा थागोन आरो बेयो बियाबनि सिङावनो जागोन होननानै बिधान सभानि सदनाव फोसावदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि रायजोनि मोन 126 बिधान सभा बियाबावनो मोनसे सार्कल अफिस थागोन। सार्कल अफिसनि सिमाया बियाबनि सिङावनो थागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै अफिसियेलि फोसावदों। गुबुन बियाबनि सार्कल अफिसाव थानाय गामिफोरा गावनि बियाबनि सिङावनो फैसिगोन। बबेखानि पाकाबेतबारि, सेङा, सुरजनग्राम, बिरसिं जरुवा, जलेश्वर, बरखला, थलाय, खवां, गेजेर गुवाहाटी, नावबैसा, माकुम, दिगबै, बिहाली आरो राङापारा बियाबाव गोदानै सार्कल अफिस फसंनाय जागोन। बेनि थाखाय रायजो सोरखारा जिल्ला बेंगिरिफोरनो बिथोन फोसावबाय। जिल्ला बेंगिरिफोरा साननैनि गेजेराव रायजो सोरखारनो प्रस्ताब दैथायहरनांगौ, जाहाथे रायजोनि मोनसेबो गामिया गावनि एमएलएनि बाहेराव थाया आरो रावबो एमएलएआ रेभिनिउ सार्कलनि थाखाय गावनि बियाबनि बाहेराव एबा गुबुन बियाबाव थांनांगौ जाया। गुवाहाटीनि बखिष्ट पुलिसआ बर्निहाटनि आमतला बस्तियाव सिग्रोमनाय समाव ड्राग्स फालांगि आरो खावनाय मुवा बेसाद फालांगि खालामनायाव लोब्बा थानाय सासे आइजोखौ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिखौ 30 बोसोर बैसोनि नेहर बेगम होननानै सिनायथिनाय जादों। सिग्रोमनाय समाव पुलिसआ बिनिफ्राय 78 ग्राम लिरथायनि हेर'इन, मोन 9 खावनाय फन, खावनाय टेब्लेट, खावनाय लेपटप आरो नोगोद 1,36,080 रां जब्द खालामनो हायो। बे समाव दायनिगिरिफोरनि हेंथायै आयेनारि राहा लानायजों लोगोसे बिजों लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायथिनो नायबिजिरगासिनो दं। गुवाहाटीनि सिलपुखुरि ओनसोलाव मंगलबारखालि सासे सिख्लाया गाव भारा थानाय न'आव फासि नांना गावनि जिउ फोजोबना लानाय जाथाया सोराङाव फैदों। जिउ गोमानाय आइजोखौ उदालगुरि जिल्लानि अरांनि सिङाव थानाय 2 नं सयकिया सुबुरिनि थागिरि नेहा सयकिया होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला बियो गुवाहाटीयाव थानानै मोनसे टनिक्स श'रुमाव खामानि मावोमोन। खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैना गोथै सहखौ बोखांना गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। गुदि नायबिजिरनायाव थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखैब्लाबो थाद'नाय गैयाजासे बिबानगिरिफोरनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव समबारखालि फुख्रियाव गोग्लैलांना गबनानै 2 गथ'साफोरा जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया थेमथेमा पार्ट 2 गामियाव जादोंमोन। जायगानि सुबुंफोरनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला गथ'फोरा फुख्रिनि साखाथियावनो गेलेगासिनो थानाय समाव हरखाबै फिस्लायना गोग्लैलांदोंमोन। बेखौ नुनानै माखासे गामिनि सुबुंफोरा फुख्रियाव ओंखारलांना रैखा खालामनो सानदोंमोनब्लाबो दुखुनि बाथ्रादि सानैबो गथ'साफोरा जिउ गोमायो। जिउ गोमानाय गथ'साफोरखौ नाहिद शेख आरो मनिरुल हक होननानै सिनायथिदों। जाथायनि खौरां हरनायनि उनाव सापतग्राम पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैना थासारिखौ दबथायो आरो थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। बे जाथाया थेमथेमा गामिखौ जोबोद दुखु साग्लोबहोनायजों लोगोसे 2 लाइमोननि जिउ गोमानायाव नखरनि सुबुंफोर आरो थागिबिफोरा दुखु फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।